ओमफ्राय नो रेडि जाबाय थांनो रेडि जाफिनबाय सैया थाबाय नै नेक्स्ट डेनि थाखाय रेडि जाबाय नोंलाय ओरै खाली बिचे लोग लाइन में देखे आज ये वाला लाइन में नहीं नहीं लाइन में नहीं दूसरा बाकी Mana besar? This is Boris. Hello. itu aku dari আমার জুনালি যে इखौ मेकआप खालामनांगौ ना बावदोंसो ओमफ्राय नै दा माला फैलायबाय मा आजो नै लकेसन बेयाव लागोन माने ओइ आब' नों खालामखानोसै मेकआपखौ खामदो मेकआप लायदों ओमफ्राय दा मेकआपआ जोब्बाय दा शुटआ स्टार्ट जासिगोन शुट स्टार्ट जासिगोन दा गासिबो रेडि गासिबो रेडि जाजोब्बाय होमबालाय शुटखौ स्टार्ट खालामनोसै दे वा जागायबाय शुटआ ओमफ्राय नै ओरैबायदि मोजां साहा लोंनो हायो माने आगोललाय मारै मोजां माबा बिजानो हायो बा बिन्दास दा ओरै नङा बिनि ओइ मोजां जागोन ना मोनाफोराव ना हाजोनि दंबावोसो हनै फैसा बख'नो गोसोआव बेयावनो स्टेट बेंक दंबावोसो SBI आब' नानि माने नामा नानि माबायदि उन्दुदों नायलाय ओइ नों बोरै बाथ्रा मोननाय उन्दुलाङाखै आं नोंखौ उन्दुलांनो सानदोंमोन उन्दुखाबाय उन्दुनो ओंखारबाय खर' सादों आय फिसा सुन्दरि नुखो आय रेड र'ज ओरै नावलाय खेबसे नाइट शुटनि थाखाय रेडि केमिस्ट्रिया फंबाय मिडियन मारै खबरफोरा मोजां दानि आंनि फनालाय ओमफ्राय नै दा नाइट शुटनि थाखाय रेडि जागासिनो
Practice. Jangan sus lah kan. Manya dukhsu जादोंनो मालाय बिचारा दा मोनसे नाइट शुट लाबोबाय এটা কটা মারি পাবে আচ্ছা রেডি মানে বলো কি নিয়ে কত বলবো এটা করি ভাই ওখানে বল রেডি ওকে না বে চলো রেডি বল অ্যাকশন Nada melhor